Hello guys, आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै जेरावबो थाङाखै लोगोफोर, न'आवनो दोङो। हाबा जानो नागिरदों दायो। लोगोफोर दायो थांसै हाबा जानो। मानसिफोरा जाबायनो। नै लामायाव दोङो। दायो थांगासिनो। हाबा देखायनोसै लोगोफोर, सिख्लाफोर देखायगोन लोगोफोर, सिख्लाफोर नायबाय था लोगोफोर भिडिअखौ बयबो। दायो थांगासिनो। आनैमोन दोङो बेयाव। हेलौ लोगोफोर, दहाय हाबायाव भिडिअखौ लास्लाबनो हायासै, माने मानसिफोर दोनफैयोमोन ना, बेनिफ्राय लास्लाबनो हायासै आरोना। दायो न' सफैबाय आङो। हाबानि ससे भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ अरे कहना क्या चाहते हो? बिदिब्ला भिडिअखौ थ'दो लोगोफोर, नायलांसै। सिख्लाबो थांनो लागासिनोसै। 시오 थांगारा 시오 절로 왔었네. Jangan main dekat no. Jangan menang pada boleh bang. Oh, orang yang baru tu tak. Iya. Dan dekor kenang orang.